गिबियावनो आं बेलस्रि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बर' हारिनिसिम आङो जाबाय थानाय 2020 मायथाइ आरो फैबाय थानाय मागो दमासिनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि बर' हारिनिसिम आङो बयनिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो बेयाव दिनै बेलस्रि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बे दखरा बर' फरायसा आफादनि दिनै बाथि जखनथाइ सावराय जुथुम बे जखनथाइ सावराय जुथुमखौ दा मोनाबिलिनिफ्राय जागायगोन दा बिनिनो गिबि हाबाफारि दिनैनि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय सेथि हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जाना थांबाय दा जोङो बेलस्रि दखरा हिसाबै दिनै जोङो जोंनि ओनसोलनि जेंना जोंनि हा हुनि जेंना पन्सायतनि जेंना आरो सोलोंथाइनि जेंना माखासे एन्टि ससियेल खामानिफोरनि थाखाय जोङो बे दिनैनि सावराय जुथुमनि गेजेरजों जों सावरायनो नागिरदों आरो जों माखासे रेजुलेसन लानायनि थाखाय जोङो सोलोंथाइनि सायावबो खामानि मावनो नागिरदों बेखिनियानो आं गिबियावनो बुंनो नागिरगोन भारत सरकारनि जा मोनसे बड'लेण्ड जेंनानि सायाव सावरायनाय बे सावरायनाया जाबाय थादों सावरायगासिनो दङ जों आसा खालामदों फैबाय थानाय बे 2020 मायथाइयावनो जोंनि जा बर'नि मोनसे जेंना बड'लेण्ड जेंना बे जेंनाया थाबैनो सुस्रांजाथों आं बेखौ आफा आनान गसाइनि खाथियाव आं आर'ज गाबदों मानो होननानै बुङोबा दिनै जों सनितपुर जिल्ला हिसाबै जों बेखौनो बुंनांगोन जे सिगांनि जानानै थांनाय बर'नि जा गोरोबथा मोननै गोरोबथा जेरैबायदि बिएसि आरो बिटिसि बे बिएसि आरो बिटिसिआव जों सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो जाखिनि बाहागो लानाय बे बाहागो लानाया जोंनि थाखाय जोबोद जों गोग्गाथावना आरो जों बे मोननै गोरोबथानि थाखाय जाबायदि सेक्रिफाइस खालामनांगोन सनितपुरबासि हिसाबै बेखिनि सेक्रिफाइसआबो जों खम नङा होननानै जों बुंनो नागिरदों मानोना जोङो बिएसिनिफ्राय लानानै बिटिसि बे मोननै गोरोबथायाव जोंनि सनितपुर जिल्ला बे जिल्लाया दिनैसिम हाबसनजायासै माखासे जों जेंनानि गेजेरजोंबाबो जोङो दिनै बे सनितपुर जिल्लायाव जों थानानै दंबाय थायो आसा खालामदों फैबाय थानाय जा मोनसे गोरोबथा जानो नागिरदों बर'जों बे गोरोबथायाव सनितपुर जिल्लायाबो हाबफानानै जोंनि बे सनितपुर जिल्लानि बर'नि रायजो राजा बिथांमोननि माखासे जेंनाया सुस्रांजागोन आं बेखौनो आसा खालामदों आरो आङो मिरु सेन्ट्रेलनिसिम जा भारत गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्ट खालामनो नागिरदों जे जोंनो जेसेबांखिनि हायो एसेबांखिनि गोख्रैनो जोंनि जा मोनसे बर'नि जेंना समस्या बे समस्याखौ मोजाङै सुफुंगोन आरो जा मोनसे एग्रिमेन्ट जागोन बे एग्रिमेन्टआ बर'नि मोनसे गोजोन एग्रिमेन्ट जागोन आं बेखौ खावलायदों आरो लोगोसेनो आं दिनै बिनि गेजेरजोंनो बुंनो नागिरदों जे सनितपुर जिल्लानि जाखिनि सोलोंथाइनि जेंना फोरोंगिरिनि जेंना लेखा मोनैनि जेंना भेन्सार स्कुलफोरनि जेंना बेफोरखौबो भारत सरकार आरो आसाम सरकारा जाहाथे बे गोरोबथानि गेजेरजोंनो सुस्रांजागोन आं बेखौ गिबियावनो भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम आङो बे हाबाफारियाव जों लादों मा जोंनि बोसोरारि जखनथाइ हिसाबै जों बोसोराव जाखिनि जेंना दं बैफोर जेंनाखौ जों जयैनो रायजो राजाफोरजों सावरायो दा बैफोरनि गेजेराव जोंहा जेंना दं पन्सायतनि जेंना हा हुनि जेंना आरो समाज बेबस्थानि जेंना आरो सोलोंथाइनि जेंना दा बांसिन हिसाबै जोंहा दङ जेंना पन्सायतनि जाय पन्सायतनि अर्डार कपियाबो फैदोंमोन अलरेडि जोंनि आखायावनो दंमोन नाथाय बेखौ बेनि एगेन्स्टआव आरो एन्टि बर'फोरा माने हाइकर्टआव आरो केस होफिननाय जाबाय दा बैनि थाखाय बे खामानिया नांथाना थाफिनबाय आरो लोगोसे हा हुनि खामानिया निउ लेन्ड पलिसि ओंखारनायनि थाखाय थाद'नानै थाफिनबाय जिहेथु जानो गोनाङै थाबाय दङ दा बैफोर जेंनाफोरखौ जों सावरायनो रायजोफोरजों लादों आरो बेनि अनगायैबो जोंहा सोलोंथाइनि जेंना जायफोरखौ जों जोंनि जायगायाव गोदोसोनाय होननानै बुंनो नागिरो मानसिफोरा दा बैफोराव जोंनि गोबां स्कुल दङ एलपि स्कुल एमइ स्कुल दा बैफोरनि गेजेराव माखासे एलपि स्कुलाव सरकारि जाबाय नाथाय टिचार गैया अबेबा गंनैसो स्कुलाव दङ माने सिंगल टिचार आरो बहाबा दङ माने जिर' टिचार आरो बेनि अनगायैबो जोंहा गंनै हाइ स्कुल दङ दा गंनैबो हाइ स्कुलाव जोंना भेन्सार दा भेन्सार हिसाबै जोंना फोरोंगिरि मोजां गैया साइन्स टिचार गैया बिदिनो मेथ्स टिचार गैया दा बैफोराव जोंहा फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों आरो बेनि अनगायैबो लेखाफोरनि जेंना जि टेक्स्ट बुक दा बैफोर जोंना सम मथे सफैयाखै दासिमबो सफैयाखै जोंना हाइ स्कुल आरो एमइ स्कुलनि टेक्स्ट बुकफोरा दा बैफोर जेंनाखौनो लानानै जों फोरोंगिरिफोर आरो स्कुलनि